आनाया ब्रह्मआ जोंनि BRTAAनिसिम जेबो कनसेन्ट लायाब्लानो आरो खनगिरि लिरगिरि देंखोगिरि बिथांमोननिफ्राय कोनो कनसेन्ट लायाब्लानो बिथाङा बे भिडिअखौ दिहुननायाव जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बिथांखौ जोङो थाबैनो बे मेथाइ इउटिउबाव हगारनायखौ बिथाङा बन्द खालामनांगौ इउटिउबनिफ्राय बिथाङा डिलिट खालामनांगौ नङाब्ला जोंनि BRTAA बेनि सायाव जोङो आयेनगत भाबै जुदि बिथाङा जुदि बेनि खेत्रआव निमाहा बियाब्ला आरो बिथाङा जुदि जोंजों कनसार्न खालामाब्ला जोङो बेखौ जा जोंनि कपिराइटनि अथरिटि दङ बे हिसाबै जोङो आयेनगत भाबै जोङो मुभ खालामनाय जागोन। बिखेक मोनसे जाहोननि थाखाय जाय जाहोनाखि जोंनि बर' समाज आरो जोंनि BRTAAनि जों साफ्रोमबो जोंनि मेम्बार्सफोरखौ दुखु होदों आरो दुखु जों दिनै फोरमायनो गोनां जादों बाध्य जादों बेखायनो जों दिनै बे मिडियायाव ओंखारदों। जों साननैनि आगोलाव दानि बर्तमान जाय मेथाइ महरगिरि हिसाबै ओंखारफुनाय आनाया ब्रह्म बिथाङा जिथु मेथाइ थाफ्लि बुना जौ लोंनाय जा मेथाइ बर' मेथाइखौ बिथाङा फिउजन खालामनानै भिडिअ गावनि मेथाइ होननानै प्रकाश खालामदों आरो बिथांनि बे दामनायखौ जों नुनो मोनदों मिडियानि गेजेरजों जों खोनादों आरो खोनासंदों। जिहेतु बे मेथाइखौ जोङो जोंनि BRTAAनिफ्राय थांनाय 2001 मायथाइयाव जों बेखौ गाव गावनि अनसुंथाइ होनानै रैसुमै खबाम भलिउम 1 and 2 जोङो केसेट बानायदोंमोन। बै समाव केसेटमोन डिस्क गैयामोन। जों बिब्दिहाय आं बै समावहा बे जोंनि BRTAA बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि आं जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो आंनि दैदेननायनि गेजेरजोंनो जों माखासे जोंनि महरगिरिनिफ्राय गोदान मेथाइ खनगिरि आरो लोगोसे फक सुबुं मेथाइ जेखौ जोङो खुगा मेथाइ होनना बुङो बे खनगिरि लोगो नांज्लायनानै जों बे रैसुमै खबाम भलिउम 1 2 बे केसेटखौ जों दिहुनदोंमोन आरो बेयावहा जों नुनो मोनदों दा बे केसेटआव थानाय जिथु जों दिहुननाय नैबेमोन रैसुमै खबाम बे भलिउम 2 बे भलिउम 2 आव थानाय जिथु जोंहा बे खुगा मेथाइ खनगिरिफोरनि बेयाव कालेक्सन दङमोन 8टा मेथाइ दङमोन 8 जोना खनदों। बेनि गेजेराव साइड बियाव थानाय 1 नाम्बाराव बिमला बर' नार्जि खननाय थाफ्लि बुना जौ लोंनाय बे मेथाइखौ बिथाङा खनदोंमोन। दायो जों नुनो मोनदों बे मेथाइखौनो आनाया ब्रह्मआ फिउजन खालामनानै भिडिअ हगारदों। जोंहा बेयाव जोंहा आपत्ति दङ बिथांनि सायाव जिहेतु बेखौ जोङो अलरेडि जोंनि BRTAA जाय जोंनि महरगिरिफोरा बे मेथाइफोरखौ जोङो प्रिजार्भ खालामनो थाखाय आर्काइभ खालामनो थाखाय जों बे मेथाइखौ बानिबद्ध खालामदोंमोन रेकर्डिं खालामनानै जोङो दिनैसिम केसेट महरै जों दोनदों आरो बिब्दिनो बे मेथाइआ दिनैसिमबो बिथांमोननि नाजानायाव जाय खनगिरि बिथांमोना नाजानानै इउटिउबावबो हेगारदों आरो दासिम सोलिगासिनो दङ। जों खननायखौ खोनागासिनो दङ आरो बिथाङा दासिम थांनानै दङ एक्टिभ दाबो मेथाइ खनगासिनो दङ बिथाङा गावनि नाजानायजोंनो बनायगासिनो दङ आरो जोंनि बर' समाजाव बिथांखौ माखासे मानसियानो फ्रायानो सिनायो आरो खोनागासिनो दङ बिथांनि भिउआरखौबो जों नुगासिनो दङ इउटिउबाव अनेक बिथाङाबो भिउआर मोनदों। बेबायदि खेत्रआवहा आनाया ब्रह्मआ जोंनि BRTAAनिसिम जेबो कनसेन्ट लायाब्लानो आरो खनगिरि लिरगिरि देंखोगिरि बिथांमोननिफ्राय कोनो कनसेन्ट लायाब्लानो बिथाङा बे भिडिअखौ दिहुननायाव जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बिथांखौ जोङो थाबैनो बे मेथाइ इउटिउबाव हगारनायखौ बिथाङा बन्द खालामनांगौ इउटिउबनिफ्राय बिथाङा डिलिट खालामनांगौ नङाब्ला जोंनि BRTAA
बिनि सायाव जोङो आयेनगत भाबे जुदि बिथाङा जुदि बेनि खेत्रआव निमाहा लायाब्ला निमाहा बियाब्ला आरो बिथाङा जुदि जोंजों कनसार्न खालामाब्ला जोङो बेखौ जा जोंनि कपिराइटनि अथरिटि दङ बे हिसाबै जोङो आयेनगत भाबै जोङो मुभ खालामनाय जागोन। दा बिथांखौ दिनैनिफ्राय लानानै 24 आवार घन्टानि गेजेराव बिथाङा बेनि सोमोन्दै जोंजों कन्टेक्ट खालामनांगौ आरो बिथाङा बेखौ जुदि खालामाब्ला जों बिथांनि सायाव जों जा खालामनांगौ जों BRTAA आरोबाव जोंहा जि सेन्ट्रेल लेभेलाव दङ आं बर्तमान सेन्ट्रेल लेभेलनि भाइस प्रेसिडेन्ट दिनै जों बे मिडियायावहा जों जिरायजों जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि जोंहा कमिटि दङ जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेलनि प्रेसिडेन्ट रजनिकान्त बर' आरो जोंहा फक सिंगार प्रबिन बर' बिथाङा लोगोसे दङ जोङो थाबैनो बेनि सोमोन्दै जोङो सेन्ट्रेल लेभेलसिम जोङो लांगोन आरो लायगासिनो जों दङ आरो कन्टेक्ट खालामगासिनो दङ जाहाथे जोङो बे सिगाङावबो जोङो नुनो मोनदों बिथांनि जाफोर बड' फक संखौ जायफ्रा रुंसारि जालांबाय खनगिरिमोननिफ्राय पारमिसन लादों लायाखै जों बेखौ मिथिया जों बेखौ मिन्थिख्लाय जों बुंनो थाङा नाथाय बिथांखौ खालामनाय नुदों माखासे मेथाइखौ फिउजन खालामदों आरो बिथाङा भिउवार्सफोर मोनदों आरो बिथाङा आजावजादोंबो बर' समाजजों नाथाय जोंनि बेबायदि बर'नि जाफोर मेथाइ बेखौ बिथाङा जुदि फिउजन खालामबाय थायोब्ला जोंनि बर'नि घरानाया निस्सय गुलाय गुजाय जागोन आरो जोंहा बे थांना थानाय नङा बेखायनो जोङो बिनि सायाव नोजोर होगासिनो दङ नाथाय जोङो दिनै बेखौ स्पष्ट जों नुनो मोनबाय जे जोंनि बे मेथाइखौ बिथाङा बेबायदि कालेक्ट खालामनानै फिउजन खालामनाया बे जोबोद गोरोन्थि आरो जोबोद दुखुनांथाव बेखायनो आङो दिनै बे मिडियानि गेजेरजों बिथांखौ गोराहैनो खावलायदों बे मेथाइखौ थाबैनो बिथाङा बे इउटिउबनिफ्राय बोखारनांगौ। गोबां देंखोगिरिफ्रानो दिनैनि सानाव BRTAA बेखौ मिथिनो मोना गाहाय BRTAA मानि सायाव दिनैनि सानाव खामानि मावगासिनो दं? आच्छा मोजां सोंल' बियो जों BRTAA फ्राय जोंनि मावथिफ्रानो एसे आर्थिक भाबै जोंहा एसे दुरबल बेखायनो जों एसेबां मिडियायावहा जों फकासाव फैनो हाया आरो बिब्दिनो जोङो गावनि नाजानायजोंनो बे रैसुमै खबाम बे भलिउम 1-2 बेखौ जों दिहुनदोंमोन 2001 मायथाइयाव आरो 2007 मायथाइयाव जोङो बैराथि अनलि फक बे बर' मेथाइखौ जों प्रिजार्भ आरो आर्काइभ खालामनो थाखाय जोङो मोननै बाव खालामदोंमोन बारलांफा आरो बैराथि जों बेखौ क'क्राझाराव बानिबद्ध खालामदोंमोन नैबे रैसुमै खबामखौ जोङो 2001 मायथाइयाव जोङो गुवाहाटीयाव खालामदोंमोन सूर्य हाजरिका कमप्लेक्स स्टुडिअ खालामदोंमोन जुरुड गुवाहाटी दा गोदोआव जोंनि रेडिअ'हा जिहेतु जोंहा खोब मोजां रेडिअ' जिहेतु जोंनो सार्भिस होयोमोन बेयावहाय जोङो रेडिअ'हा टाइमफोर सेटिं खालामनाय आरो बेयाव जिफोर प्रग्राम खालामो बे प्रग्रामफोरखौ जोङो माबोरै सेटिं खालामनांगौ बिथांमोनजों टाइम टेबलनि खोथा आरो जोंनि बर' अनुस्थानखौ जिहेतु अनलि 30 मिनिट्सल' होयो बेनि उनाव 45 मिनिट्स जों लाना फैनायनि 1 आवार खालामनायनि जों बेबायदि बेबस्था खालामनो थाखाय जों मेम'रेन्डाम होबोदों आरो बिब्दिनो जोङो खनसे समावहा जोङो बिथांमोनजों नाजावजादों 30 मिनिटनिफ्राय जोङो 45 मिनिट्स 45 मिनिट जोङो सम प्रसार भारतीनि जों गुवाहाटी स्टेशनावहा जों मोननो हादोंमोन आरो बिदिनो जोंनि बे मेथाइफोरखौ पुराना जिफोर सिंगार जोंनिफ्राय आनज्रायलांबाय रुंसारि जालांबाय बिथांमोननि मेथाइफोरखौ जोङो बे रेडिअ'निफ्राय कालेक्ट खालामनानै आर्काइभ बा बिदि प्रिजार्भ खालामनायनि जों बेबस्था लाबोगासिनो दङ बे लेखायैनो जोङो बे बैराथि आरो बारलांफा बे केसेटखौ जोङो क'क्राझाराव जेब्ला बेखौ बानायदोंमोन होमब्ला जोंनो बै समनि दैदेनगिरि बर'नि जायफोर हाग्रामा महिलारि बिथांमोननि समाव थानाय समाव जोंनो आर्थिक एसे सहाय होनानै बेखौ जों बानायनाय जादोंमोन
बेनि उनाव आरो जोङो माखासे जोङो हाबाफारि खालामगासिनो दङ जोंनि जिफोर बर'नि घरानाखौ लाखिनो थाखाय आरो बर'नि बिब्दि फक बा मडार्न देंखोगिरिफ्रा माबोरै जोङो जोंनि मर्यादाखौ लाखिनानै बेखौ आगबारिलांनो हागोन मेथाइफोरखौ लाखिलांनो हागोन बिनि बागै जों खामानि मावगासिनो दङ आरो दानि बर्तमाननि खुंगिरि बिथां प्रमद बर' बिथांनि अननायावबो थांनाय बोसोरावनो जोंनो डिक्लार होनाय बायदिहै जोंनो BRTAAनो गेस्ट हाउस आरो जोंनो एसे जोंनि BRTAAनि थाखाय मोनसे हल लुनायनि खोथा होदोंमोन आरो बे लेखायैनो बिथाङा जोंनो होबाय मोजांनि बाथ्रा बियो दायो जोंनो हरिनागुरि बावखुंग्रि हाजो सेराव आथिखालनि जि VIP जितु हस्टेल बानायदों बिनि खाथियावनो जोंनो 3 बिगा हा होबाय 3 बिगा होनानै जोंनो RCC बिल्डिं मोनसे होबाय मैया थांनाय याव जोङो बेखौ सातखौ धालिबाय फार्स्ट सातखौ जों धालिनो हादों बिब्दिहै जथेस्थ' जोङो आवगायबोनो हादों 91नि 10 फेब्रुवारियाव बे दाजानाय बे आफादा दिनैसिमहालागै फैयै जोंनो बिब्दि गावनि निजस्व मोनसे रेस्ट हाउस जिरायनो थाखाय आरो बिब्दि जोंनो मेल मिटिं खालामनो हल बिब्दि लुनो हानायसिम जों मावबोबाय थादों जोंनि गेजेराव जितु जोंहा रेडिअ'हा जोंखौ प्रसार भारतीयाव बर' सेक्सन होनना बुङो बे बर' सेक्सनाव माखासे गुबुन हारिनिबो दङ जायफोर महरगिरि बर' खनग्रा बिथांमोनाबो जोंनि बे आफादाव दङ दासिमहालागै जोंहा 500निबो बारा जोंनि बेयावहा मेम्बार्स दङ आरो बे BRTAA बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएसनावहा दामगिरिबो दङ फावगिरिफोरबो दङ जायफोरा एप्रुभ प्रसार भारतीजों एप्रुभ जानाय बे आर्टिस्ट महरगिरिफोर गासैजों लोगो नांनानै जों बिब्दि बर'नि थाखाय आरो बर'नि बे देंखोफोरखौ रिजार्भ खालामनो थाखाय खामानि मावबोगासिनो दङ आरो मावगासिनो दङ बर'नि खुगा मेथाइखौ बर'नि खुगा मेथाइ हिसाबै लाखिनो थाखाय मानि थाखाय लाखिनो थाखाय गोनां जिहेतु जोंहा जारिमिन गैया नाथाय जोंहा हारिमु दङ आरो हारिमुआवनो जोंहा बे हारिनि सिनस्रि बिनि गेजेरजोंनो जोंनि हारिनि गुमुरा बेरखाङो बेखायनो जोङो फक सङा जाबाय जोंनि गोदोनि आजै आबौमोननिफ्राय सोलिबोनाय जिफोर बिथांमोननि देंखोजों खोथाजों आरो देंखोजों जोंनि बर'नि आसार खान्थिफोरा बेरखांबोदोंमोन आरो बिथांमोननि बिब्दि सोरजिनायावनो जोंनि जेनेरेसना बिथांमोननि आसार खान्थिखौ बे मेथाइनि गेजेरजों ड्रामा दिन्थिनायनि गेजेरजों दामनायनि गेजेरजों फोरोंबोनानै दिनैसिम जों बिब्दिहै गावनि हारिखौ जों लाखिबोनो हादों आरो बेखौनो जों दिनै जारिमिन बायदि जोङो आयना बायदि जों नुगासिनो दङ आरो मोनबोबाय थादों बेखायनो जोङो बे फक जिथु जोङो बुङो बेखौ सुबुं मेथाइ होनना बुङो खुगा मेथाइ होननानै बुङो सुबुं मेथाइ बेखायनो जों सुबुंफोरा बेखौ बाथ्राखौ मेथाइ महरै खननायखाय जों बेखौ सुबुं मेथाइ होननानै बुङो दा बिब्दिहै जोंहा दा बर' हारिया थांना थानायसिम बे जिथु खुगा मेथाइ सुबुं मेथाइ बे थाबाय थागोन आरो बेखौ जों लाखिबाय थानाया बे घरानायाव लाखिबाय थानाया जोंनि जोबोद गोनां होमब्लासो जोंनि बर' हारिया बुहुमाव सिनायजानाय मोनसे हारि जायखौ जोङो बुंनो हायो बे हारिया जों जेरै बुहुमाव थानाय बे नेचारफोर जेफोर मिथिंगाफोर आनान गसाइ जिथु जोंनो सृष्टि खालामना होदों बे आनान गसाइ सृष्टि खालामनाय मुवा बेसाद दैमा दैसा हाजो हाला बेफोरखौ लानानै जों मेथाइ बानायदों आरो बेखौनो जोङो खुगा मेथाइ होनदों गावजों गाव जंखायलायनाय गावजों गाव एदावलायनाय बेफोरखौ जेरै जों बादारि मेथाइ होनना बुङो मावनाय दांनाय आसार खान्थि बेफोरखौ लावखार मेथाइ बखालि मेथाइ बेफोरबायदि बैराथि बारलांफानि मेथाइ बेफोरखौ खननानै जोङो गावनि जातिनि नेरसोनखौ जोङो प्रकाश खालामबोनो हायो आरो बेखायनो खुगा मेथाइया जोंनि थाखाय गोनां
आननाया ब्रह्मआ दिनै खुगा मेथाइखौ खावनानै बिनि अनगायैबो गुबुन माने देंखोगिरिफोराबो गुबुन गुबुनखौ खालामो आरो दिनै मडार्न जुगावबो मडार्न जिथु मेथाइ माखासे आरजाथावै मेथाइआबो दिनै ओंखारनो मोनदों जायनि थाखाय समाजाव माने गिज्रा थासारियाव फैदों दा बेनि बेखौ जोङो नोजोर होबोबाय थादों आरो जोङो नुनानै एसे दुखु नाङो मालाबा आरो जोंबो बिथांमोनजों मालाबा खारफानो लुगैयो मानो होनब्ला बिथांमोनखौसो समाजा बारा आजावो नाथाय जोङो मोनसे जिहेतु जोंहा BRTAA होननाय जोङो दङ आरो जोङो एसे दा बैसो जानायखाय जोङो बेखौ बिथांमोनजों गोरोबफानानै बै भिउवार्सखौ बा बिब्दि आजावनायखौ लुगैनानै थांब्ला जोंहाबो गाज्रि जागोन बेखौ नुनानै जोङो एसे हमथा थादों साननाया जोंहा एसे गोथौसिन जानायखाय जों बेफोरखौ हमथादों बेखायनो जोंनि मेथाइफोरखौ जोङो जिफोर जों सोरजियो अनेक सोरजिबाय आंनि बेलायावबो अनेक सोरजिबाय बिथां धीरेश्वर बर' नार्जि बिथाङा अनेक सोरजिबाय देंखो होदों मेथाइ लिरदों बिथाङा साहित्यजों जड़ित असम साहित्य सभाजों जड़ित सानसे समनि बिथाङा डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि जादों 50 बोसोरनि बांसिनालागै बिथाङा साहित्य सभाजों जड़ित जोंनि बर' दोङो जड़ित गतिके बियो जोंनि थाखाय दायो जि बिथाङा गुबुनफोरनि मेथाइ जितु फिउजन खालामनानै खनदों आनाया ब्रह्म दा बियो जोंनि जातिखौ गुबुनजों सरजाबफानानै बिब्दि गाज्रि जिफोर जों मिडियायाव नुनो मोनो गुबुनफोराबो जेबो खालामो बेखौ नुनानै जों दुखु नाङो दा बिथांमोननि जितु सृष्टि बे सृष्टियाव बिब्दिया जायगा मोनामोन एसे एदावलायनाया थायोमोन नाथाय गाननाय जोमनाय जानाय लोंनाया बिमार्जितमोन मोनसे हारिनि जि जोंहा दङ बे हारिनि बेखौ लाखिनानैसो जोङो मान मर्यादाखौ लाखिनानैसो जों सोलिदोंमोन आरो खालामबोदोंमोन आरो बिथांमोना बिब्दि खालामनानै गालांदों दानि आथिखालनि जिफोर सिंगारफोर दङ महरगिरिफोर दङ फावगिरिफोर दङ बिथांमोना जिबायदिहै बिथांमोना देखायनो सानो भिउवार्सनि थाखाय बे खिन्थु हारिनि थाखाय एसे खहा गोनां आरो इयुन जेनेरेसना जोङो दानि जिथु दङ बेनिख्रुइ बांसिन गाज्रि जाहैगोन बेखौ जों नुनो मोनदों जोंनि आफादफोराबो बेखौनो मोजां सोंलु सोंदों नोंथाङा आफादफ्राबो मालाबा बिब्दिनो जे जोंनि बर' समाजाव जों नुनो मोनदों जोङो माब्लाबा जोंनि सिनियरफोरखौ जोङो मान होबोनो रोङैयावहा जोंहा बिब्दि एसे खहा जालांदों जों बेयावनो बेखौ लाखिनो हायाखै आरो खावलायनो सानदों जोंनि हारिनि जिफोर आफादफोर दङ हारिमु आफादानो जा बा जोंनि स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन आबसुआनो जा आरो गुबुन जिफोर जोंनि हारिनि आफादफोर दङ बिथांमोना बेफोरखौ नोजोर खालामनाया मोजां आरो जों खावलायदों बिथांमोना जाहाथे बिनि सायाव एसे नोजोर होनानै आरो जायफोर खनगिरि आरो लिरगिरि बे मेथाइ थाफ्लि बुना जौ लोंनाय बिनि सायाव जि खालामदों आरो बिनि अनगायैबो गुबुन सिंगारफोरनि खालामदों बेफोरखौ जाहाथे नोजोर होयो मानोना जायफोर मेथाइखौ जों नुनो मोनदों बेबायदि खालामनाय फ्रायानो रुंसारि जालांबाय बिथांमोननि बे मेथाइखौ ब्रिकेट खालामगासिनो दङ आरो नुगासिनो दङ बिथांनि जि टिउन दङ सुर दङ घराना दङ बेखौ लाखियाब्लानो गुबुन गावनि स्टाइलाव खालामदों खालामब्लाबो जुदि बिथांमोना जुदि पारमिसन लादोंब्ला बेयाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय आफादफोरा बेखौ एसे नोजोर होनांगौ मानो होनब्ला जोंहा आं दहायनो बुंबाय जे जोंनि महरगिरिफ्रा फ्राय जोंहा आर्थिक भाबे खोब मोजां नङा बेयावहाय जोङो जि दोंसे मेथाइ जों बानायबाय बे दोंसे मेथाइयानो दासिम दामजागासिनो दङ खोनासंबाय थादों रायजो राजाया मोजां मोनो बे मेथाइखौ आरो गुबुन सासे जाफुनाय बेबायदि महरगिरिया जुदि गुबुन जुदि महर होनानै लाना थांब्ला निस्सय बे गाज्रि जागोन बेखायनो जोंनि आफादफोरा बेफोरखौ एसे नायगोन आरो बिनि सायाव बिथांमोना रायदावनायखौ आङो हास्थायदों आं बेखौनो खावलायो